दिनै गरेस्वर बियाब बाथौ गौथुमा थामजिथामथि दुलाराय बाथौ गौथुमनि जि जोनोम सान बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 19थि बोसोरसालिया जुथुमाजों लोब्बा लाखिनानै जों दिनै जुथुमाखौ खुंदों। बे जुथुमायाव जोङो सेथि हाबाफारि बायदियै जोंनि फुंबिलियाव जोङो बाथौ थारनाय बे बाथौ थारनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंलांदों आरो नैथि हाबाफारि बायदियै जोंहा धोरोमारि फिरफिला बे धोरोमारि फिरफिलाखौ गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि हरेस्वर बर' बिथाङा बिर होयो। लोगोसे थामथि हाबाफारि बायदियै जोङो गोथैसि बावनाय बे गोथैसि बावनाय हाबाफारियाव जोंनि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि आखान्थि आफादगिरि मानगोनां धनन्जय बसुमतारी बिथाङा गोथैसि बावनाय हाबाफारिखौ मावलाङो। बेनि उनावहाय जोंहा ब्रैथि हाबाफारि बायदियै गौमा आर'ज जोंनि जि बाथौ धोरोमनि जे आर'ज बे आर'जखौ जोंनि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय 58 गामिनि माइनावनि मानगोनां बिबानगिरि लोगोसे गामिनि सामलाय आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारिजों दिनैनि गौमा आर'जखौ दैदेननाय जायो। लोगोसे बिनि उनावहाय जोङो दा माइनाव आफादनि सावरायमेल बे सावरायमेलावहाय जोङो दिनै जोङो दुलाराय मिरु बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गनेश दैमारि बिथांखौ जोङो दिनैनि जों जि माइनाव आफादनि सावरायमेल बे सावरायमेलावहाय जोङो लिंहरदों। लोगोसे बेजों लोगोसे दुलाराय मिरु बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि नेहाथारि सांग्रिलि बर' बिथांखौबो जों दिनैनि जि सावरायमेल बे सावरायमेलाव जोङो लिंहरनानै जोंनि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि जा बोसोरारि जुथुमाजों लोगोसे माइनावनि सावरायमेल बे सावरायमेलखौ जाफुंहोनायाव बिथांमोना जोंखौ मदद होफैबाय। आं बेखौ बुंगोन दिनै जोंनि हालामनि गरेस्वर बियाबनि सिङाव थानाय जि गामि दफाफोरनि मानगोनां सामलाय आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि बिथांमोना फैनानै दिनै जोंखौ मदद होबाय। जोंनि धोरोमखौ फोसाबनाय फेहेरनायाव दिनै बिथांमोना जोंखौ मदद होबाय आरो दिनै जोंनि जि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि जे थानसालि बे थानसालिखौ जे आबुं महर मोननायाव जोंनि रायजो राजानि गोबां मददथि दं। बेखौनो आङो गासैनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ बावहरनानै जोंनि दिनैनि जा बोसोरारि जुथुमा बे जुथुमायाव जाहाथे लोब लोब फैनानै हेफाजाब होफैनो थाखाय आङो बयनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय थामजिथामथि जि दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनथाय सान बेजों लोब्बा लाखिनानै 19थि बिमा माहारि सावराय जथुमा लादों गरेस्वर बियाब माइनाव आफादनि बे सावरायनायाव फैनानै खोब गोजोननाय नांदों जे बिथांमोननि माइनावफ्रा बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय हयथ' बेहाय सफैफ्रामजोबदों आरो गोबां माइनावफोरा मोनफैदों बेहाय। दा बेयाव बिथांमोना मोनसे सावरायनायनि आयदाफारि होदोंमोन जोंनो न'खर गंसे जानो नांगौब्ला बिमा माहारिफ्रा बोरै जानांगोन आरो उन्दै गथ'फोरखौ बोरै धोरोमारि गियान होनो हागोन आरो बाथौ धोरोमखौ हमथानांगौब्ला जोङो माबायदि हाबा मावनो हागोन बेबायदि मोनसे आयदाफारिखौ लानानै बिथांमोना बे सावरायनायखौ खालामदों आरो मोजां नांदों। बे मोनसे एकदम सावरायजानांगौ बाथ्रा जाहैखाबाय जे जाय बाथ्राखौ जों जेरावबो बुंनो गोनां जादों सावरायनो गोनां जादों आरो बेफोर थासारिखौ नोजोर बोनानैनो दिनै जों दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफाद जानानै जे जोंनि गेजेराव जानाय जे बिमा माहारिफोरनि गाज्रि आवसारि मोनसे बे थासारिफोरखौ गावखौ फोजोबनानै लानो हानो थाखाय बा गावखौ मोजां मोनसे सानदांथिजों गावखौ दैदेननो गावनि न'खरखौ गावनि गथ' गथायखौ दैदेननो हानो थाखाय जोंनि धोरोमारि सावरायमेल
मेलनि गेजेरजों धोरोमारि सांग्रांथि मेलनि गेजेरजों जों खालामनो हागोन नामा बेखौ लानानै गोबां जिल्लानि सिङाव थानाय बियाफोरा बा जिल्लाफ्रा बेफोरबायदिखौ खालामबाय दङ आरो दा बिनि गेजेराव जोंनि जायफोर बिथांमोना बेबायदि आवसारि खान्थिसिम थांदों बिथांमोन बायदिया गावखौ लाजिनांगौ मानोना मानसि महरै थांनानै थानायाव जों गावखौ मानसि गियानजों दैदेनलांनो हायैया बिथांमोन बायदिनि थाखाय मोनसे लाजिथावना बाथ्रा आरो बिथांमोन बायदिनि थाखायनो दिनै दुलाराय बिमा माहारिफ्रानो लाजिनो गोनां जादों सोंखारि जानो गोनां जादों आरो गोबां गथ'फ्रा आलानि जानो गोनां जादों आरो गोबां फिसायफोरा माने बिसि गैजायै बायदि जानो गोनां जादों बिनि सायाव जोङो गोबां बिदि इसिङारि राहाजों थोंजोङै लानो हायाखैब्लाबो जों जोंनि सावरायनायनि गेजेरजों धोरोमारि सावरायनायनि गेजेरजों फोसाबलायनो हागोन नामा बेखौ लानानै जोङो सावरायगोन आरो गामि ओनसोलाव थानाय समाजारि खान्थिनि गेजेरजों बेबायदि माखासे जालांनाय थासारिफोरखौ लानानै सामलायनो थाखाय नाजानाया सोलिदों आरो बेबायदि सामलायनायनि गेजेरजोंनो दिनै धोरोमारि सावरायनाय बेखौ खालामनाय जादों बबे बिथिंनि थाखाय गाज्रि लामा थांनाया बबे दा बे बिथिंनि बाथ्रा बुङोब्ला दिनै नैबे समाव जायफोर बिमा माहारिफ्रा बा माइनावफ्रा न'आवनो थानानै सोरबा बायदिया न'आवनो थानानै ओरैनो मबाइलजों थाबाय थानायावबो माने सोरनिबाखौ नुनानैनो बिथांमोनाबो गावसोरनि लाबा लाबनि थाखाय किसुमान माबाखौ खिथिनो थाखायबो खायफाया गावनि मोखां लाइसिफोराव जाथावै आखुफोरखौ खिथिदों आरो सोरबा बायदिया मा गावखौनो गाव माने बियो गोसो हमथानो हायैयाव माखासे आवसारि आखुखौ गाव गावनि खिथिनानै लादों आरो दा बे खिथिनानै लानायाव दिनै गावसोरबो सिन्था खालामनो गोनांनि सम फैबाय जे गावजों लोगोसे गावनि न'खर गावनि समाज गावनि बाय बाहागि गोबां लासिंसिं मोनसे थासारियाव फैदों आरो जोंनि जातिनि मोनसे लाजिथावना जानानै फैदों बेखौ बिथांमोना सिन्था खालामनांगौआ खोब गोनांथि दङ खुलुमबाय गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै मानो होनबा दिनै सानजा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर बिया दैदेननायाव 33थि दुलाराय बाथौ गौथुमनि गायसन सान फालिनायजों लोगोसे 19थि गरेस्वर बिया बाथौ गौथुमनि जा लाइमोनफोर माइनावफोरखौ लानानै सावरायमेल खुंनाय जादों आरो बेवहायनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोनदों मानो होनबा दिनै माइनावफोरा ओरैबायदि लोब लोब ओंखारबोदों दा जेरै गामियाव फ्राय थाबोआखै बायदि नांदों मानो होनब्ला बे गरेस्वरनि बे स्टेसन साखाथियाव थानाय बे बाथौ थानसालियाव जेरैबायदि लोब लोब फैनानै बाहागो लाफैबाय गमामायैनो दिनै आइजो माहारिनि गेजेराव आरो दुलाराय बाथौ गौथुम बे माइनाव आफादफोरनि जिखिनि मावनाय जौगाथायनि थाखाय खामानि मावबोनाय बियो गमामायैनो दिनै मोनसे मोजां नेरसोनथि आरो बेनो जाबाय गरेस्वर बिया दुलाराय बाथौ गौथुमनि दिनैनि बे सानसेनि हाबाफारिखौ लाना खुंनाय बे मोनसे मोजां बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव मोनसे मोजां इसोरा लाबोदों मानो होनबा दिनै न'खर दानायजों लोगोसे समाज दानाय आरो दिनै बर' माहारिखौ जौगाहोनाय बाथौ धोरोमनि गेजेराव दिनै जोङो खौसे थायोब्ला दिनै बर' माहारिनि गेजेराव बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय गेरेमसा खालामनो थाखाय जाबायदि खामानि मावबोनाय बे दिनै जोङो गरेस्वर बियाबनि दैदेननायाव जाबायदि खामानि मावनाय बियो आबुं महर खालामनो हानायखौ नुनो मोनदों